Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channel Ayush Department Medical साख्रि ओंखारदों बेनि सायाव भिडिअ नुबाय आरो जायफ्रा नुवाखै डिसक्रिप्शनाव नाय डाइरेक्ट लिंकआव फैनानै एप्लाइ अनलाइनआव नोंथांमोना खनसे क्लिक खालाम बेनिफ्राय ओके थुना हो दा जायफ्रा फुल भिडिअ नायाखै आइ बाटनाव दङ बेनिफ्राय डिसक्रिप्शनावबो दङ चेक खालामदो 8 पासनिफ्रायनो हागोन डिग्री पाससिम दा फार्स्टआव जोङो रेजिस्टार खालामनांगौ नालाय बेखायनो एकाउन्ट खुलिग्रोनो होदों बेनिफ्राय लगइन खालामनानै जोङो एप्लाइ खालामनांगौ मबाइलखौ डेस्कटप साइड खालामना ला साबसिन जायो अनलाइन एप्लाइ खालामनायाव दा बेखायनो नोङो जि पोस्ट एप्लाइ खालामनो सानदों बेयाव नोंथांमोना फार्स्टनि अपसन सेलेक्ट पोस्टआव थुनानै नोङो पिअन एबा सकिदारावबा जायखिजाया खालाम आं बेयाव 10 पासनिखौ सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय जेन्डार नोंथांमोना सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नोंनि फार्स्ट नेमाव नोंनि नामखौ लिरदो बेनिफ्राय लोगोफोर स' नोंथांमोना मिडल नेम दंबा होदो गैयाबा नांला लास्ट नेमाव नोंनि टाइटेलखौ होदो बेनिफ्राय बार्थडे स' नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालाम डाइरेक्ट लिरना होनो हायो बेबायदि स्लेश होनानै 0101-2000 बेबायदि होदो देन बेनिफ्राय इमेल आइडिखौ होथारनांगोन बेखौ नांगौ स' बेनिफ्राय नोंथांमोना मोजां टाइप खालामदो आं बेयाव जास्ट एग्जाम्पल होदों देन बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव थांनांगोन नेक्स्टआव थाङोब्ला स' नोंथांमोना मा मोनगोन नेक्स्टआव थाङोब्ला मोनसे पासवर्ड नोंथांमोना खालामनांगौ नोंनि नाम बेनिफ्राय 123 @ बो नोंथांमोना बा हेशटेग होनो हायो बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना होयोब्ला आइडि मोनसिगोन नोंथांमोनाव मेसेज फैसिगोन आरो बे आइडिखौ लानानै नोंथांमोना लगइन खालामनानै एप्लाइ प्रसेसआव थांनो हायो अके दा नोंथांमोना फुल भिडिअ नाय अब्लानो बुजिगोन मबाइलाव थांनानै स' नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन देन बेनिफ्राय जोंहा लेफ्ट साइड खनायाव मोनसे 3 डट्स मोनदोंना बेयाव क्लिक खालामनानै लगइन मोनसे गेजेराव अपसन मोनदों बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन मानोना आइडि मोनदोंमोन नालाय बे आइडिखौ लानानै लगइन खालामनानै एप्लाइ प्रसेसआव थांनो हायो देन बेनिफ्राय जोंहा सेलेक्ट इउजार टाइपआव जोंहा खनसे सेलेक्ट खालामदो बे बक्सआव बेनिफ्राय एप्लिकेन्टआव गाहायाव दङ बेखौ क्लिक खालाम स' बेयाव क्लिक खालाम बेनिफ्राय सेलेक्ट पोस्टआव जि पोस्टआव एप्लाइ खालामदों बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामदो दा आं बेयाव हमना ला मोनसे सेलेक्ट खालामबाय 10 पासनिखौहाय बेनिफ्राय मबाइल नाम्बार रेजिस्टार थानायखौ होदो बेनिफ्राय पासवर्ड होनानै स' नोंथांमोना लगइन खालामनांगोन अके लगइन खालामनाय सिगां मोनसे केपचा थायो सिकिउरिटि कड बेखौ नोंथांमोना 813C दंना 816 बेखौ होनानै स' नोंथांमोना लगइन खालामनांगोन बेयाव नोंथांमोना बेखौ एन्टार खालामनांगोन आरो बेनिफ्राय स' नोंथांमोना पासवर्डआ जि दंमोन गावगाबागाव नोंथांमोना होना लाबानो जाबाय जायखिजाया आरो दा बिदिब्ला आं लगइन खालामबाय देन लगइन खालामबा बेबादि ओंखारगोन एड डिटेल्स मोनगोन बेयाव नोंनि पार्सनेल क्वालिफिकेसन बेनिफ्राय गासैबो डिटेल्सखौ बेयाव फिल खालामनांगोन दा पोस्ट एप्लाइआ ओंखारबाय नोंनि नाम बेनिफ्राय पोस्टआ ओंखारगोन बार्थडे ओंखारगोन बेनिफ्राय इमेल आइडि ओंखारगोन बेनिफ्राय मा खालामनांगोन नोंथांमोना रिलिजनखौहाय सेलेक्ट खालामना लादो बेयाव जायखिजाया होदो बेनिफ्राय कास्टखौ नोंथांमोना STPआव होदो बक्सआव थुनानै अब्लानो ओंखारखागोन देन बेनिफ्राय जोंहा इन्डियान फैखाबाय PWD येस एबा न' डिसेबिलिटिफ्रा येस गैयाबा न' बेनिफ्राय COआवहाय जाबाय केयर अफ नोंनि फादार्स नेम बेनिफ्राय हाउस नाम्बारखौ होबाबो जागोन होआबाबो जेबो नङा भिलेज टाउन पोस्ट अफिस पुलिस स्टेसन डिस्ट्रिक्ट नोंथांमोना सेलेक्ट खालामदो डिस्ट्रिक्टआव बक्सआव थुनाय लोगो लोगो बेबायदि सौ जायो देन बेनिफ्राय पिन कड होदो बेनिफ्राय स्टेटखौ आसाम लिरना होदो बेनिफ्राय गासिबो एड्रेसा समानब्ला सेमब्ला बक्सआव टिक मार्क होब्ला फैगोन बेनिफ्राय आपडेट खालाम स' आपडेट खालाम अके बिबाय देन आपडेट जाबाय साक्सेसफुलि बेनिफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामदो देन नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया क्वालिफिकेसन फैबाय अके मानोना बे पोस्टआव बिदोंमोन HSLC दा बेयाव जों HSLC खौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नेम अफ द कर्सआ HSLC बेनिफ्राय डिउरेसना जोंहा क्लास 1 निफ्राय लायोब्ला 10 सिम 10 इयार्स जायो नालाय होबाय बेनिफ्राय कर्स डेटखौहाय नोंथांमोना होदो माला जोबदों बेखौबो होदो बेनिफ्राय स्कुल नेमखौ होदो बेनिफ्राय इउनिभार्सिटि नेमा जाबाय जोंहा 7 जायो मानोना 7 नालाय रेगुलार क्लासाव जोंहा क्लास लादोंमोन देन बेनिफ्राय साबजेक्ट नोंथांमोना इंलिश बड' MIL बा ससियेल स्टाडिज जेनेरेल साइन्स मेथ्स गासैखौबो होदो इयार अफ पासिंखौ होदो बेनिफ्राय मार्क्स अबटेनखौ होदो बेसेबां मोनदोंमोन बेनिफ्राय डिभिजना सेकेन्ड जासिगोन बेनिफ्राय आपडेट खालामदो फार्स्ट सेकेन्ड थार्ड नोंनि सायाव आपडेट खालाम स' आपडेट जाबाय साक्सेसफुलि बेनिफ्राय नेक्स्टआव खनसे क्लिक खालामदो देन नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया क्वालिफिकेसन फैबावबाय बेयाव एग्जाम पास नोंथाङा बेसेबां फरायनाय बेखौ होनदों बाट आं बेयाव HSLCल' होनसै बिनिया HSLCल' बेखायनो आं HSLC बेयाव होबाय दा नोंथांमोना डिग्री जानो हागौ जायखिजाया गोसोबादि होबानो जाबाय देन बेनिफ्राय जोंहा नेम अफ द एग्जामा जोंहा मा जायो HSLC जागोन बेयावबो एबा मेट्रिक स' HSLC खौनो होबाय जोङो सर्ट फर्मआवहाय दा जोंहा नेम अफ द एग्जामा बेनो जागोन स' नोंथांमोना गुबुन सानोब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय साबजेक्ट्स नोंथांमोना लिरफिनदो बेयाव 10 पास लेभेलाव मा मा साबजेक्ट दंमोन बे HSLC कर्सआव अके हमना ला जि साबजेक्ट दङ गासै 6था थायो बेखौ होबाय देन बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव जोंहा फैगोन माखासे डिटेल्स बाव स्ट्रिम दा जोंहा स्ट्रिम होनाय लोगो लोगो आर्ट्सआनो जायो बेयावथ' जेबो थाया स्ट्रिमानो थाया बेनिफ्राय इनस्टिट्युट नेमा
बे जाबाय कलेज नेम बा स्कुल नेम देन स्कुल नेमखौ बेयाव होबाय बा एचएस पास बा एचएस नि फैगौमोन आरो बेयाव कलेज नेम थागौमोन बेखौ होबाय बेनिफ्राय इउनिभार्सिटि लोगोफोर जोंहा इउनिभार्सिटि होननाय लोगो लोगो मा एचएस एलसिआवथ' इउनिभार्सिटि थाया होनजायो जोंहा सेबास थायो दा आं बेयाव हमना ला आं सेबाखौनो होबाय स' नोंथांमोनाहाय होबानो जाबाय माखौ होयो एसे साननानै आं बा 10 पासनिखाय सेबाखौ होबाय बेनिफ्राय डिउरेसना जोंहा 10 इयार्स हमना ला 10 इयार्स जाबाय हाइ स्कुलाव 10 इयार्स थायो हमना ला 1 निफ्राय 10 सिम टटेल मार्क्सआ जोंहा 600 थायो एग्जामा बेनिफ्राय मार्क्स अफ 10 आव स' नोंथांमोना माबादि बेयाव होदो गाव गावबागाव मोननायखौ पार्सेन्टआ डाइरेक्ट अट'मेटिक ओंखारबाय देन बेनिफ्राय इयार अफ पासिं स' नोंथांमोना माब्ला पास जादोंमोन बेखौ होदो 10 पासखौहाय मानोना बे जबा 10 पास नालाय एचएस बा एचएस डिग्री बा डिग्री जागौमोन एसे डिफारेन्स दङ बाट नोंथांमोना गोरोबहोदो फार्स्ट सेकेन्ड थार्ड मेट्रिकआव बेखौ होदो दा बेनिफ्राय रेगुलार कर्सआ बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव होदो बेनिफ्राय एड खालामबा डिग्री खालामबाय थानो हायो आरो एचएसनि खालामनो हायो जुदि नोंथाङा पास मोनब्ला दा जोङो 10 होबाय माने 10 होबाय नेक्स्टआव क्लिक खालामबाय स' नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया माबाफोर जुदि एक्सपिरियेन्स दङब्ला होबानो जाबाय गैयाबा डाइरेक्ट नेक्स्टआव क्लिक खालाम देन नेक्स्टआव क्लिक खालामबाय स' बेनिफ्राय डकुमेन्ट्स आपल'ड खालामनायाव स' नोंथांमोना मोजांखि बेखौ गोरोबहोबानो जाबाय देन बेनिफ्राय सेलेक्ट डकुमेन्टआव नोंथांमोना थुनांगोन आरो बिदिब्ला जोङो सेलेक्टआव थुनोसै दा भिडिअआ एसे स्पिड जाबाय नोंथांमोननो जास्ट एग्जाम्पल लाबोदों जास्ट नोंथांमोना सेलेक्टआव मोनसे थुना हो दा सेलेक्टआव थुयोब्ला नों जि डकुमेन्ट्सखौ हरनो गोसो दङ बेखौनो सिगांग्रो हरनो हायो बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट खालामबाय थानांगोन एडआव लांनांगोन अके दा जोङो फट' साइन माखौ हरनो गोसो दङ स' नोंथांमोना मोनबा हरनांगन जेरै फट' साइन मार्कशीट बेनिफ्राय फार्स्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय एडमिट नङाब्ला बार्थ सार्टिफिकेट देन बेनिफ्राय एड बाटोनाव नोंथांमोना थुना हो अब्लासो फट' आपल'डनि अपसना ओंखारो आन्दायनाङा अके स' नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनानै एडआव थुबावनांगोन होमबासो फट'नि अपसन फैयो आपल'ड खालामनाय दा बेखायनो जों एडआव थुना होनसै अके देन आं दायो एडआव थुनाय लोगो लोगो नाय स' नोंथांमोना फट' खालामनाय अपसन फैबाय स' दानिया नोंथांमोना आपल'ड मोनसे अपसन मोनदों आपल'डआव अके थुना होदो अके थुयोब्ला बियो आपल'ड जालांसिगोन फिन खनसेबाव नोंथांमोना आपल'ड खालामनोब्ला नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै सेम प्रसेस एडआव थुलांबाय था बेनिफ्राय माखौ हराखै नोंथांमोना लारि हरबानो जाबाय जेरै एचएसएलसि एडमिट बार्थ सार्टिफिकेट मार्कशीट बेनिफ्राय फट' बेनिफ्राय साइन बेखौहाय गासै मोनबासो जायो बेखौ हरबानो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन आरो अके स' बेखौ बुजिबाय जास्ट नोंथांमोना बेसिक एप्लाइ प्रसेस मोनबाय देन नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै हरबानो जाबाय आरो जास्ट बेबायदि रोखोमै आं जि बुंदों बेबायदि सेम प्रसेसआव देन बेनिफ्राय स' नोंथांमोना आं बेयाव साबमिट खालामना दिन्थिला फाइनाल साबमिट खालामला आरो दा बेबायदि हरै हरबानो लास्टआव फिनिशिं मोनसे अपसन मोनदोंना फिनिश खालामबानो बियो फिनिश जासिगोन आरो नोंथांमोननि एप्लाइ प्रसेसा साक्सेस जासिगोन दा बेनोसैमोन लोगोफोर दिनैनि एप्लाइ प्रसेस आयुषनि